मानामुनि खाहैनोसै मानामुनि जोंहा मानामुनि खाहैनोसै दुब्लियाव नायला माथा लोगोफोर लामाखौ नायलांबाय थादो नै दुब्लियाव थांसै दुब्लियानो खाथियावबो गैया गोजानावसो थांनांगौ जायो बारि खाथियावनो जायो नालाय जोंनिया गावबा गाव Pero emis pero apero साहा बागान गोजा मा बानायदों बेलाय ledaksiनो मोनबाय लामाया स्टुडेन्टफोरा बाहेरायाव जना दं माथो ओइयो स्टुडेन्टफोरा माबा डिसकासन मिटिं जादों गिदिर गैयाथ' गिदिर थासै नङा बेहाय लामाया मानामुनि खानायखौ नेक्स्ट भिडिअ नायदो लोगोफोर बेयाव गालांसै ना औ मानामुनि मानामुनि खादों खागासिनो सासेया मेंजोब्बाय दे नोंसा
थुलांदो नायदो नायनो बेसेबां जाखो हे जासाबाय बहुद जाबाय भर्ती जाबाय मना भर्ती जाबाय दा बख'बा बुरजा जाबाय थांफिननोसै जंगलबारि गोजा आयौ थ' जंगलबारि बारि थांनांगौ जायो लामायाबो dragon बांसिनानो बिथिं खेथिया गोरान गोजा जायो dragon water supply muk nusuba engkau dang nanga hendek oh dragon ni water supply मोदोमाव नांफैबाय जिंद्रायाव थाबाय आंबो सामथाय दंखायो बाजोब्बाय बेयाव हात गोलाव मानि हायाव थांनांगोन दा मैदेरा बिथिंनो फैयो लामाथिं ससेयाव दुब्लि ड्रेगननिफ्राय फैदो आंनाव दैया बेयाव जमा जाफैबाय बेयाव फ्लट जालायदो ना मोनगोन ना है आं जाया बेखौलाय बेसेबां मोनो थोनाय नङा आयहा जिबदों मारोथ' जि खारखादो पटपा होनाय फिसा फिसा गोजा आयु जि जोगो जोगो बारा बुंखायोलै जि मावा फिसा फिसाखा हात सरनांगोनलाय मालाबा दैखौ आन्था सफैबाय जोंहा है हामगौ पाहार बायदि गोजा आयु जि गोजान दुब्लि आं बिदि बोरमा गोरानखौ जानोसै लाखा होमबालाय ओरैनोसो दानदों ओइलाय बैबो दाननाय दं लादो बोरमानो बिलाइ लादों ला Kena lagen udah mau. Mungkin kalau tang terus nama ada neng nalai. Là chỉ riêng đau mà phốt mặt Wah. Yaw bumi kung kay nagalang de serba
एसे बारि सोरहानिथाय लाइबो दङ गथाय साहा बागान गोजा बिथिं दखर दखर साहा बागानानोल'सै ओजों दे लादो गारिया सोर सालायगोन दालाय आंसो सालायनांसिगोनदां नङाबा नों हमनांगोन ना